नंगौ दिनै जोङो बे रौता डेभेलपमेन्टनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफ्रा जोंनिसिम मोनसे कमप्लेन होदों जे बुंबाय थादों जे गोबां जाख्ल'नाय जादों गोबां दुर्नीति जादों बेनिखायनो जोङो दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्सबिएलटिआ गोसो जानानै जों बे रौता डेभेलपमेन्ट ब्लकआव जोङो आरटिआइखौ मारिनो बाध्यता जादों मानो होनोब्ला गोबां बिथिङाव जेरै आइवाइ न' PMAY बा MJNरेगा बेनिफ्राय PNRDनि माखासे इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम बेफोरो माखासे इलिगेल जादों होननानै बुंबाय थानायलाय जोङो दिनै आरटिआइखौ मारिबाय आरो बेफोर थयथ'फ्रा गासै ओंखारजोबनायनि उनाव मा जादों मा जायाखै जों स्पष्ट जागोन बिनि उनाव जुदि जाख्ल'मारदोंबा बा इलिगेलैनो जुदि गोबां बे दुर्नीति जादोंबा बेखौ जों आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायगासिनो दङ जे बिथांमोननो जोङो आसाम गभर्नमेन्टआव जों बेखौ साबमिट खालामगोन साबमिट खालामनायनि उनाव एप्रुभेल मोननायनि उनाव बे निस्सय बे CBI तदन्त जागोन CBI तदन्त जानायनि उनाव बे न्याय मोनगोन आरो जायफोर दुसि मावदों जायफोर जाख्ल'दों बिथांमोना निस्सय साजा मोनगोन जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्सबिएलटि जाना होदोंमोन जाख्ल'नाय जादों माने जोङो लिरदों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायना होनोसै टु द पाब्लिक इनफरमेशन अफिसार रौता डेभेलपमेन्ट ब्लक उदालगुरि साबजेक्ट RTI Act 2005 सार मेडाम द काइन्डलि प्रोवाइड मी फलोइंग डिटेल्स नम्बर 1 आव जों सोंदों काइन्डलि प्रोवाइड मी द लिस्ट ऑफ MCLA EM BTC LED फंड फ्रम 2015 to 20 अंडर रौता डेभेलपमेंट ब्लक बे मोनसे नम्बर 2 आव दङ काइन्डलि प्रोवाइड मी द लिस्ट ऑफ IAY हाउसेस सेंट्रली स्पॉन्सर एंड स्टेट शेयर of Rauta Bagan BCDC and Rauta BCDC from 2005 to 15. Number 3 आव दङ IAY houses have been provided twice in the same ID. Why? Number 4 आव दङ kindly provide me the list of MJNREGA scheme and PMAY list of Rauta BCDC, Rauta Bagan BCDC and Dhansiri BCDC from 2015 to 20 under Rauta Development Block. Number 5 आव दङ the kindly provide me the list of PNRD beneficiary like mosquito, sewing machine, blanket from Rauta BCDC and Rauta Bagan BCDC since 2010 to 20 under Rauta Development Block. बे मोनबा थयथ'फोरखौ जों बिदों आं दहायनो नोंथांमोननि सिगाङावनो बुंबाय जे नम्बर 1 आनो जाबाय बे पलिटिकेल सेकेन्ड जाबाय अफिसार्स 3 नम्बर जाबाय बे निजा बबेया बिसिनि ठिकादार निश्चय जे हाग्रामा महिलारिया दिनै BTCखौ सालायनायाव हाग्रामा महिलारिया जेबो इनिशिएटिभ लायाखै बिथां महिलारि दैदेननाय जितुनिखि BPF पार्टी रल बिथांमोना गावसोरनो गोजौआवनो ओरैबायदि फैसाखौ मिसइउज खालामखादों खिन्थु दिनै जों सानो जे बे दरिद्र मानसिफोर बे गाहाय लेभेलनिफ्राय बेबायदि कारापसन बा अयनाय बेबायदि खालामनाङामोन बेनिखायनो जों गोसो होनानै जों बे खामानियाव जों गोसो मोदोम जिउयै नांदों आरो जों बेखौ मावफुंगोन आरो निश्चय जों बेखौ CBIनि आखायाव जों खोख्लैनो हागोन होननानै जों आसाबादि दायनिगिरिया साजा मोनगोन ना सानो निश्चय दायनिया मोनगोन बे निश्चय नङा बे आयेनगत हिसाबै बेखौ साजा होगोन जे हमनानै ला नोंथांमोनासो जेब्ला जुवेल NC हिल्स बिथांमोना 1000 कोटी टाका केलेंकारियाव बिथांमोनानो जेल जादों जेरै जुवेल गार्लसा महिर हजाय RS खान बिथांमोना जेल जादों दिनै जोंनि BTC आवथ' आरो बिनिख्रुइ बांसिनसो दं कौटि स्केम जादों बेफोर गासैबो तदन्त जागोन आरो जों नांबाय थादों आरो तदन्त जाहोनाया मोजां मानो होनबा जाहाथे भबिष्यत बेबायदि जाया आं बेखौनो रायजो राजाफोरखौ मोनसे मेसेज होनो सानदों दिनै बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे दिनै BPF पार्टिया MCLA निफ्राय लानानै EM सिम जे बिथांमोना गामियाव थांनानै भट बिनो लाजिनांगौ आरो आं रायजो राजाफोरखौ बुंदों दिनै गामियाव थांबा बिथांमोनखौ कुइसन खालाम जे नोंथांमोननि LED फान्डजों मानो खामानि मावाखै बा सेन्ट्रेलि स्पन्सार स्टेट शेयार बेफोरो मा जाखो बेफोरखौ फारसेनिफ्राय थन्न बिसोरो बिथांमोना सोंनो हायो दिनै हाग्रामा महिलारिया जुदि मोजाङैनो मोजां जुदि सलायनायमोनबा दैदेननायमोनबा दिनै जोङो स्पेसियेलि इन्डिभिजुवेल दिनै साहायज मोनगौमोन बर'फ्रा ब्लकनि थ्रुआव गोबां साहायज मोनगौमोन बेखौ आं दिनै नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मेसेज होबाय